बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। गोलाव सम जेरावहाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायाव गासैबो सुबुं माहारियानो रां रुफानि हालाय हाफाय जानानै दङ। बेबायदि थासारियावनो गंसे नखराव सिखाव हाबनानै रां लुथिनानै लांनाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों। थांनाय 18 अक्ट'बर समबारखालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि 1 नं जयन्तपुर गामियाव तुलाराम बसुमतारीनि नखराव बे सिखाव हाबनाय जाथाया जानानै थांदों। नखराव रावबो गैयै असिलाखौ लानानै सिखावा बे गाज्रि खामानिखौ मावनानै थांदों होननानै नखरनि बिगोमाया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथांनि फोरमायथिनाय बादिब्ला सिखावा गासै 47,000 नोगोद रां लुथिनानै लांदों। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों बिथां तुलाराम बसुमतारीया मा फोरमायदों आबुङै मिन्थिनानै लानि। सनितपुरनिफ्राय उपेन बसुमतारीनि खौरां। दाख्लै समबारखालि मोनायाव 17 तारिख इंराजि अक्ट'बरनि जोङो माने बेयाव सानसे माने बेस्थ' जानानै दंमोन। न' खाथियाव माने ओरै मोखांजों मोखां लामा खोलाहा आरो जोंनिनो रायजोनि समाजनि न'खरसे माने मराखाम दंमोन सारद'। बे सारद'आवनो जों बेस्थ'ता दंमोन। ओमफ्राय मोनाबिलियाव 7तासो बाजियाव जों 7:30 बाजिदों आरो मोनाबिलिनि ओंखाम जाखांनानै जानाखि फिसाजोआ न'आव फैग्रोयो होमब्ला माने बे सिखाव हाबदों होननानै मिथिबाय आरो। दा सिखावा माने जोंहा न'आ ताला मारिनायमोन, खिन्थु आं सिलिंखौ बानायस्लाबनो हायाखै नालाय नैबे बारान्दानि सिलिंजों ओरै गाखोनानै ओरै हाबनानै ओमफ्राय उनथिंनि दरजाखौ हुकखौ खुलिजोबना लादों आरो। ओमफ्राय हुकखौ खुलिनानै खेवग्रोना लानानै रुमफोराव गासैबो दरजा खेवनानै नायजोब्बाय। ओमफ्राय जेरावनाखि आलमारि दङ बेफोरखौ नायनानै ओमफ्राय ताला मारिनाय दंमोन आलमारिया, बेखौ माने बायथालजों एरखावनानै फैसा थानाय माबाखौ फिसा बक्स मोनसे दंमोन बेखौबो एरखावनानै फैसा लांदों आरो। फैसायाथ' ओरैनो आं मैयाबो पुलिसनियाव माबा होदों, एजाहार होदों सारदार थानायाव। ओमफ्राय 47,000 आं माबा होदों आरो लांनायनि माने जा फिसाजोनि माने कलेजनि फ्रेसार्सनि फैसा जमा दंमोन बेखौ आंनो दोननो होदोंमोन। बेयावनो आं आलमारियाव दोनफ्लांदोंमोन बे फैसाखौ। ओमफ्राय न'निफ्राय माखासे मोनलांबाय, गासै 47,000 मोनलांदों आरो। थ' बिदिनो खेबथाम जाबाय आंनाव सिखाव जानाया, माने गिदिर जानाया आरो। फार्स्टाराव जेबो मोनलाङासै, होमबा बै दंफांनि न'आव दंमोन आरो ओरै बेरबाटाम न'आव। फार्स्टआव जानायाव जेबो मोनाखै, ओमफ्राय सेकेन्ड बारावबो जादों, बेयावबो 70,000सो मोनलांदों आरो सना रुफा गासैजों। होमबा बाइक गोदान गंसे लादोंमोन आं ग्लेमार, गारिफोरखौ लाङाखै आरो खालि फैसाखौ लांदों, ओमफ्राय सना रुफा लांदों बे समावबो। ओमफ्राय फैसा मोनलांबाय आरो बाखि जेबो लाङाखै। सिखावखौथ' सन्देहआव माने जों पुलिसाबो मैया सोंदों आरो सोरबाबो सन्देह दं नामा होननानै। दा सन्देह सोरखौ खालामनो, बे एरियायावथ' खुनु हारसा बांगाल गैदेरा, जों गासिबो बर'आनो गोजा। दा जों इमान बोसोर रायजो जाबाय, बावदो 40-50 बोसोरानो जाबाय हादान सिफायनानै। बयखौबो जों माने गावनि मानसि बायदि साननानै लायो आरो बयबो आंजों मोजाङानो गोजा नुनायावथ'। नाथाय बिनि गेजेराव सोर सासेया दुस्थ' खामानि मावफैयो, सोरबा सासेनि गाज्रिजों मोजाङाबो मावफादोंबो जानो हागौ। बिदि जानानै आं सन्देह लानो हायाखै आरो रावखौबो दा। साननायाव माने सन्देह लाथावथाव आरो आंजों एगेन्स्ट मानसियानो गैयाबा आरो आं बोरै सोरखौ सन्देह खालामनो, बिदि साननानै आं खिथानो हायाखै आरो पुलिसफोर सोंनायावबो सन्देह। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9102-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734।